जतनो खुलुमहा तिनी आं ससियेल मिडिया फाइमानि कारण हला आराइसे पहिला फर्स्ट अफ ऑल सिनी ताबो 2025 फाइनाय मासनि 12 तारिख देसिनि बैसु फेस्टिवल अंनाय ए फेस्टिवल दायो जत्तो आं सिनी त्रिपुरा दङ यानी कि उइनो जाति उइनो ट्राइब रको फाइ सिनी त्रिपुरा सुबलाय बुथुकनि कायसा फेस्टिवल अंनाय 12 ने हइते 13 तारिख जरा सि पाना दायो सुरुक न आं वेलकाम खाइनाय जतो फाइ इ बैसु फेस्टिवल दायो हहम दहम खाइसों अनेक गजाहे खाइनाय सि हहम दहम दायो सिनि त्रिपुरा सुबलाय बुथुक अनेक तंथौ जाथौ मलायो आं रिक्वेस्ट खाइनाय अक्रा चाराय बुरै बासारक चाला बासारक जे चाला जवान बुरै जवान ने हइते बुरा बुरी बौ जत्तो फाइ सिनि बैसु फेस्टिवल दायो फाइ अनेक गाम खाइ पाले हालाय हामनाय बो अंनाय करबुक साब डिविजन जलिया स्कूल बासी चंद्र हाई सेकेंडरी स्कूल मार ग्राउंड अंनाय आं जत्तनो रिक्वेस्ट खाइनाय न फाइ नायफैदि सिनि जुबालाय बुथुमनि बसरो वाइसा सिगाङाव सिरि फेस्टिवल से फेस्टिवल दाय जत्तो बरो इनभल्व हलाय बारेखे हामनाय आं ननो खाबाय खबाय लामसो सिरो मानजारे बाबे आरो कायसा आं सिनि त्रिपुरा रनो सानै मुसु सिनि त्रिपुरा राज्य सिनि जे स्टेट मो सिनि त्रिपुरा राज्य बनो सुरुक सि दङ हालाय आं सिनि त्रिपुरा रनो आं सानै मुसु माने हालाय आराइसे बाखा खोलाखै सानै मुसु आं हालाय सिनि त्रिपुरा राज्य बबो सिनि त्रिपुरा ने बुमुंतै आरो कायसा सिनि हाने बुबाग्रा माया गानां सिनि बबो ताबो जे पार्टी न बुमुंतै तिसामाने बबो त्रिपुरा मथाय माने त्रिपुरा ने बुमुंतै इमनो कोनो पार्टी न तै आं इसु काय सामने इनभल्व खामनिया मनो कायसा आं सिनि त्रिपुरा समाज नि अंगै कायसा आं सिनि त्रिपुरा ने बुमुं इनभल्व खाय सामने कक्से बनो विभिन्न पार्टीर तासंदी कि पार्टी बो इनभल्व खाय कक्सा गखनै सि कोयां कायसा सिनि त्रिपुरा समाज नि पतिनि कगनो तैनाय आं किसा इरो इनभल्व खाय मासा माने कक्से बना जतन रिक्वेस्ट खायनाय इमतिरनो कोनो बाखा यानो तांदी आरो कायसा जत्तो सिनि त्रिपुरा दफा ट्राइब नो कैंसिल खायै आरो ओइनो ट्राइब दे हावै थामानि बुतिरनो बा सिनि त्रिपुरा रनो सानाय विभिन्न दफा दायो हावै थामा कायसा कायसा पारा गिरा दायो सिरला अनेक किसा मेसाखाय निजिनि जातिनि ट्राइब नो याकारै आरो बैनि ट्राइब नो लागिनाय कक्साइ रक दङ कगला सामने एनीवे जेबो कक्सामानो हायफनो जे टाइटेल्स न चेंज खालामने बनो कायसा जाया दिनै आं ससियेल मिडिया दायो सागै मारा माने कखला आराइसे आं नेक्स्ट इवेंट दायो जे था आरो आखेर ता थांलायदि आलाबो जाति ट्राइब चिको नङै थाङो सिनि त्रिपुरा दफा जों अनेक पपुलार खायनानै सारा त्रिपुरा राज्य दैबो सिनि त्रिपुरा अनेक पपुलार हय दङ सिनि अनेक बर' गजा गजा दङ जों ट्राइब्स जदि से जों निचे दायो थाहालाय आरो बेनिस्ला आरो तला हय थानाय आनि बागै मतिजार आखि तांलायदि सिनि शिक्षा मेन हालाय सिनि शिक्षा दिगि जों थानाय नांनाय शिक्षा हालाय बाराय निनि शिक्षा करे हालाय कोनो जों डेभलपमेंट खालामिया इतिहास दै जों सुइ तनया सिनि लाइफ मानो जों इतिहास दै पिरमैया हय थानाय बिनिबे आं सिनि त्रिपुरा दफारनो आं सानै मसुबो लेखा पढ़ा सनादिगि गाबां खाय लेखा पढ़यै बिनि कलाय जों लेखा पढ़ा चाकरी माने सिको गया मेन हालाय जों जे लेखा पढ़नो सुसुर चाकरी माने हे पढ़ैया बेबे ता थक जाथक हिनि जे जों लेखानो जों मा पढ़ैयो मेन हालाय जों बोसे जोंनि इस्यु हालाय बेबे थक जालाय जों लेखा पढ़ासै करे बेबे थक जों मोनसे सामैया कोनो सेक्रिफाइस खायमियाव नाय बिनि कारणे से आं रिक्वेस्ट खायनाय सिनि जे त्रिपुरा दफारनो मतिजा राखे तांदी लेखा पढ़े हालाय जे पढ़ेनि सुजुग माफिनि लेखा पढ़े दी बिनि पढ़े जों डेभलपमेंट दंनाय इतिहास न जों कल्चर न जों प्रोग्राम रो इतिहास दे सुई लारै तमना लेखा पढ़ा पढ़े मै हालाय
नों सुनि रिङिया हालाय जोंखौनो इतिहास जायो इनभल्भ खालामियावै थानाय बिनि बागै आं जोंनि तिफ्रा दफानो जोंनि सिख्ला सिख्लिरनो आं बुङो रिक्वेस्ट खायनाय नक जे कलेज रक कमप्लिट खाय परेदि बमा बफारक जान प्राण दगै हाजिरा आखुबै ननो लेखा परेदि हेने बमा बफा लेखा मा परेयाखनो बासारखनो लेखा परेथ हिनै आइके जों जोंनि मा आफा ताखौ जों अनेक लेखारक फोरोङो बिनि बागै आं रिक्वेस्ट खानाय जोंनि साराय रक लेखा परादिगि बेसेबाग इनभल्भ खायदि हेनै आरो उल्टा सेदाराव तांनायदि बमा बफाने कक खानाय दंदि मा आफा ताखौ बुखुनै कमनो लागै खानाय दंदि जाति दफाने कमनो लागै खानाय दंदि इतिहास परेदि इतिहास सिदि बिनि परेसे जों जोंनि त्रिपुरा जाति रक आरो पपुलार नाय इसोरनो सागिनाय आंनि कमनो एरनो पायरहा हामबाय।